हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदांखाबायानो। बेनो जादों लोगोफोर ग्लेमार मिउजिक प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै बावैनो फैनो गोनां मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बे अन्नाया नोंनि। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि रिना बसुमतारी। लोगोसेनो फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा स्ट'री स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्टर बिथां जेसास खरखातारि बिथांमोनखौ। बे मिउजिक भिडिअखौनो करिय'ग्राफ खालामदों बिथां शन रामी। केमेरा आरो एडिटिं खालामदों बिथां अरुप गयारी। एमिउखौ होदों जगत बर'। लाइरिक्सखौ होदों बिथां जेसास खरखातारि। मिउजिक आरो टिउनखौ होदों राकेश बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा ग्लेमार मिउजिक प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो नुनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड, नोंथांमोनहा ग्लेमार मिउजिक प्रडाक्शन चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैदो आरो नायनो थाखाय थियारि जानानै थाखादो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।